आरोबाव मोनसे खोथा बिराद लासिं सिं माने आबसुआ दाखालि अदालगुरि लकसभा जानांगौ होननानै आन्दलन खालामनाय जों नुनो मोन्दों खोनादों बयबो मिथिगौ खिन्थु आन्दलनखौ खालामदों बयबो नुदों बयबो गोसोआव मोजां मोनदोंमोनलाय आबसुआबो बिबाय मोजां जाबाय अदालगुरि लकसभाखौ खिन्थु बिथांमोना मा खालामदों आन्दलन खालामनानै जास्ट प्रेस मिटल' होदों खुनु लिखित मेम'रेन्डाम होआखै बे आरो जोंखौ जाम्बा खालामबावनाय जायाखै मा बिटिसि बासिरायखौ बिटिसिनि रायजो राजाफोरखौ आरोबाव जाम्बा खालामनाय जाबावबाय सब समाय बुरबकथों माथों जोंनि रायजोफोरखौ थगायबाय थायो बे आबसुआ आगोलावबो थगायबोखाबाय आरो नै दा आन्दलना खालामबाय प्रेस मिट खालामबाय जोब्बाय मेम'रेन्डाम होआखिसैलाय जोंखौ जाम्बा नंदों बिसोरो मथथे बिदि जानो नाङा मावबाय नालाय मावबाय मोजाङै मावबानो जाबाय मा लाखोमा दोनखोमा मा आन्दलन बेलाय जायाखै बियो बेखौ जों मानिनो हाया बिथांमोना मेम'रेन्डाम होदों लिखित हिसाबै होदों अब्लासो जों बुजिनो हागोन जे आबसुआ नंगौ अदालगुरि लकसभाखौ नागिरमारदों होननानै प्रमानखौ जोंनो होनो हायाखै देखायबानो जाबाय जुदि प्रमान दंबा लिखित होआखै खालि प्रेस मिट खालामनानै सिरि थादों बेखिनियानो